दे खुगायाव रायलायनांगो मानो हाथायखौ दायो फैसा खाथियाव हाथाय मा खबर मा मैगं जानाय नाव आयु दाउदै सिबा लाव ना नाव दाउ ना लाव ना नाव लावखौनो नावनो हो सोरो नोङो आङो मिनिया दे आङो मिनिया दे नोंनि नामखौ खिथासै मानि स्कुल बन्द दिनै देवालिनि हेप्पि दिवालिनि नों बमा गावगोन गावाखै फुलजारिखौ बाय बाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि सनजना ब्लग चैनल गासिखौबो फिन खनसे बरायनाय थाबाय सल'गोफोर नोंथांमोननि सेराव दिनै फिन खनसे आरो गोदान ब्लग लानानै फैलायबाय सल'गोफोर सान्दुंआबो ओरैबायदि गोसा ओमफ्राय जों सान्दुं गोसानि नाइरें जानो होननानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर दाखालि जलफि जालायबाय दिनैनि आरो नारें जालायनोसै ओमफ्राय लोगोफोर दिवालीनि ब्लगखौबो होबाय आं नोंथांमोना नायाखैबा नायब्लानो जाबाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दा जों नाइरें हानहैनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर नाइरें जानोसै ये नाइरें जानोसै जा पप्पुखौ दिनैसो नुबाय आरो ना आंनि ब्लगाव बिराद गोबाव जाबायमोन हायेनस्रि आदैनि फिसाजो थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलायदो फायखांसै फाय नारें हानहैनोसै आं रागा जागोन मा जागोन लाग्रा माथो मा नों दाबो मोजां रायलायनो रोङा बे हाथाय सालंआथि थाङो नोंनिया रायलायनाया ना नै लोगोफोर जोंहा पप्पुनि गेलेग्रा हैसां मैसाङाव आं ओरैनो गाखोनायदोंमोन आरोना लोगोफोर आंखौ नै पप्पा बिराद नारगासिनो लोगोफोर बिराद गोबावनि उनाव दिनैसो बिदि हैसां मैसाङाव गाखोनो मोन्दोंमोन आरोना उन्दै उन्दैयावसो बिदि हैसां मैसां गाखोयोमोन आरोना बानायनानै बिराद गेलेनानै नै लोगोफोर नारें फिथाइया दोंसोमारो नारें फिथाइयालाय नि हायावसो सिरि सोनानै दोङो नैला हाननोसै जों दा इखौ हाननानै जानोसै ओइ सानिया गोदोर गोदोरथारमोनलै लोगोफोर थाइथाम हानना लाखाबाय जोङो नारेंखौ ओमफ्राय दा जानोसै बिराद रोसि जाखादोंमोन दा माइ हानाय दिनाव जानो मोजां जायोना गोदै ओमफ्रायो रोसि जासै आरोना दा ओमफ्राय दा जों जाहैनोसै आरोना खायसेनि हाखराव बिराद ना गोदोर गोदोर दंखायो लोगोफोर नै जोंहा लाइ दाननोसै लाइआव मोजांगोन लाथ' जोंना लाइ लाग्रायानो देन्जार गस्लायाव आथा नांगोन आरो गस्लायाव आथा नांगोन लोगोफोर जों नाइरें जानाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय दा नारेंखौ लेमनानै लानोसै हानानै लानोसै ओमफ्राय जानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंनि न' खाथिनि दुब्लियाव जाफैदो दैमा थांनाय लामायाव आरोना लोगोफोर नैला दैमाया इथिं थाङो ओमफ्राय नै माइफोरखौ हाखांजोब्बाय नारा थिलि जानानै दोङो
स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो जों नायदों जानायखौ Bobo. Kan. Ya mas perlu basiri saya ini mas perlu sebenarnya pen mansi cikian itu ya nak. Harsing rela betakan harsing lagi le betakan ya na. Amra zona naireng lem gudan hujan ubah dan arna per video. Engkai nak deh kayak aku. Ini apa? Nani nani kelem mana? Kelem kasihan. Tanya lo sahaja nak lalu pergi na. Sungguh lo sahaja nak lepas sana hai nama kanya. Tanya lo sana sih. Siapa? Kaya itu kan khatam tu sana. Boleh dikira mana nak dia? Tahu kong, dia mabak mana nak ni amon? Yang kerja me. Kotor mabak ni mesti sana ni ikut ni bukan nama. Kedua, Kedino. kedua boriang, jupun ke sana kan dek ciri kan. Sengat karbu apa pesta ini? Ni, Sana. mana kedua kah? Lekan tangan ba? Mana ini ada? Itu letang, leka. Mana ni? Mabak Kelas kelas. Tu siapa ni mesti. Lagi ku lapar. Hmm? Itu jangan ni berdin beng. Sampai deh. Mereka coba jelas na. Naik ke. Yummy. Sada sini ikut jaga. Ay, mana nulis jalan ni? Nanya kalau ni mesti ya, mau bulan ni. Cing sampai ku tu pera. Nanya tu jadi. Halo ku istrinya. Mana mabak tu sana. Halo ku istrinya. Halo ku nonya. Ni orang pada lek nu ka. Dek. Pada lek. Oh. Naring sada no. Ku punya benei. Kain. Sana kai negar butuh men. Naik mobil. Kalau nak kalau ni. Mau pulang. Lebih kau syukur mana ini? Enggak. Ni bergerak. Nama kok. Kalau ini ada manusia ni. Naring jauh berapa? Hello guys. Kesan. Hello guys. So लोगोफोर जों नारें जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नारें जाखांनानै दसे जिरायनानै दङ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज अननानै लाइक मोनसे थुनानै गालां ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय बाय गाइस लोगोफोर मानसिफ्रा नारें जानानै गावबा गाव न'आव थांजोब्बाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय स' बाय बाय